Halo guys, जों दिनै नावकाटा बलखौ थांनाय दा नावकाटायाव जोंहा नै आलासि खासि थांगोन जोंहा नै बिथाङा जोंहा दिक्काजोलनि आरोना आब' नों मायाव थांगोन दिनै मायाव थांगोन दिनै मायाव नावकाटा थांसै बिदिब्लाथ' डाइरेक्ट साइकेल ब्लक गाइस साइकेल ब्लक लागाव नै नावकाटा थांबाय जों दा नै नावकाटा आब'दों आब'सो दै आब' पुरा नावकाटा पार्कआव दिनै पार्कआव थांनांगोन दिनै खाथाम खाब्रै जागोन बिथाङा दा गाबोन थांगोन न'आव बेनिखायनो दिनै बेरायहोनो नागिरदों आरो ना नावकाटाखौ बेबो साइकेलजोंसो साइकेल पुरा साइकेल लागाव नोंथांमोना भिडिअखौ नायनांगौ आरो ना गाइस अखासिगोन गाइस अखासिगोन पुरा नावकाटा सेस थांनाया जोंनिया साइकेल दो लागाव साइकेल लाबार टाइम गैया अखा हाबा सेस आरोना साथा हाबाखै जों सेस साथाबो लाबाखै जों सेसलै सेस दिनैबाबलै दे सलाय जोंहा साइकेल सलाय मारि गासिखाव सलाय गानानि सादा दो साला न'आव जय जाबाय थायो दिनै मोनोना साइकेल सलायनो लागाव साला किउआ मजा जानानै दंलै नोंखिना गाइस हेल' गाइस नै मोनफैबाय जों पार्क मोनफैबाय अरे यार पार्कआव फैबा जरासो नुयो जेनेबा बिथिं दोङो नै बुहुत जरा जनानै दोङो नै बेयावबो बुंना आरोना पार्क मोनफैबाय जों दा पार्क हाबिनोसै गाइस मोनफैबाय गाइस जोहोलावफुर पार्क मोनफैबाय मा गैला इन्सटाग्राम गैला मा खालामो मोनफैबाय मोननांगौ फैनानै मोननांगौ बरिया ना आंबो मोजां नांदो yes मोनदो राया ओइ मा लेग मा दिना मा बेला बाय मोजां जायाखै मायाव बोराय गाइस नै बेखिना नागोन नै तामाम हिबि हिट इफोराव जनानै बरिया मबाइल थुबाय थानो हामदोंलै गाइस नै नैफोराव नोखि सेस बेयाव नै माबादोंमोन गय ददेर ना मा होनदोंमोन सेस फिनिश है दाखालि जों फैनायाव दंमोन जेनेबा जाबाय रानायखाय सेस जाजोब्बाय फिनिश जाजोब्बाय ओरैबायदि जासुला मानसि थायो आरोना सेसनि लानफ्र
Hikade kintu jaga tama hibi nang kai bikin aku. Akhir sih nanti ulang sih ngobrol nih. Naki Pablo. Puspa kalau udah puspa. Zora lega zora. Jeng no थांबायना kita आरोना पार्कआव थांना फैबाय दा न'आव थांफिनसै गिदिंबाय बेस्राखोबाय मोजां नांसै नांबाय बिदिब्ला जों न'आव थांसै दा दे होमबा बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन गाइस बाय बाय